खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय भट होनाया जानो आरो गेजेराव माखासे सानल'सै नाथाय बिटिआरनि गंसे गामिया भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन। बाक्सानि बरमानि गरमारा कदमथला गामिनि रायजो राजाफ्रा रावबो भट होनाय नङा। न' रड न' भट अदेबानि लामा गैया भटबो गैया आरो भट बिनानै जोंखौ लाजि दाफोनांफै बायदि पस्टार बेनारफोरखौ लामा सामा दंफां लाइफांफोराव सिथाबनानै दोनदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननि लामाया दासिमबो पाक्का जायाखै। बिसायख'थिनि समावल' दैदेनगिरिफ्रा फैनानै पाक्कानि लामा बानायनानै होनो थाखाय खोथा होलाङो नाथाय बिसायख'थि जोबोब्लानो नायफैफिना होननानै फोरमायथिदों। बोसोर बारलांबाय नाथाय गरमारा कदमथला गामिनि लामाया बानाय जायाखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। लोगोसे फोरमायथिबावदों दि लामा गाज्रि जानायनि थाखायनो गारि मटर खारनायाव थांलाय फैलाय जानायाव गोबां जेंना मोननो गोनां जायो रायजो राजाफ्रा। जायनाखि दैदेनगिरिफ्रा गले गले खोथाल' होबोबाय थादों नाथाय लामा बानायनायनि खामानिखौ मावाखै बेनिखायनो देग्लाय बे गामिनि रायजो राजाफ्रा भट होनाय नङा होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। सोरखारि साख्रि मावनायनि उनावबो बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लानायनि थाखाय सासपेन्ड खालामबाय सासे फोरोंगिरिखौ। चिरां जिल्लानि 1 नं बाथाबारि एलपि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार टेबारसन ब्रह्मखौ सासपेन्ड खालामबाय। थांनाय 3 एप्रिलाव UPPL दोलोनि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजलगावआव खुंफुंनाय मटर साइकेल रेलियाव बाहागो लादोंमोन फोरोंगिरि टेबारसन ब्रह्मआ। बेखौ लानानै BPF दोलोआ चिरां डिस्ट्रिक्ट इलेक्सन अफिसाव अजद होदोंमोन, नायबिजिरनाय जादोंमोन। बेनि उनावनो सासपेन्ड खालामदों फोरोंगिरि टेबारसन ब्रह्मखौ आरो बिसायख'थिनि थाखाय बिथाङा मोननाय जि डिउटि बेखौबो बोखारनाय जाबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों। 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि थैनाय सानखौ क'क्राझार दतमानि थुलुंगाफुरियाव खुंफुंदों, जेराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय लानानै प्रमद बर', बिश्वजित दैमारि, प्रमिला रानि ब्रह्म, दिपेन बर' आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बड'फानि मांखरसालियाव बिबारजों मान बावदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानाव दतमानि थुलुंगाफुरियाव बिबारजों मान बावखांनायनि उनाव दतमायाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों UPPL आरो BJP दोलोआ, जेराव आखाइ खबजबनानै रायजो राजाफोरनियाव भट बिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। सिगांनि समाव हाथियार दिन्थिनानै भट बियोमोन नाथाय दा आखाइ खबजबनानैसो भटखौ बियो होननानैबो बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। लोगोसे अरुणोदय आरो माखासे बिथांखिफोर होनो थाखायबो रायजो राजानि सिगाङाव बुंथियो बिथाङा। बारग' मन्थ्रि प्रमिला रानि ब्रह्म बिथाङाबो दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों मान बावनानै माखासे बिबुंथि लाखियो। समाज सिबिनो आरो आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामनो बिथाङानो फोरोंलांदों नाथाय बिथाङा अबथिरा जिउ खोमानो गोनां जादों। जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेरामाव गोग्लैदोंमोन अब्ला आंनो रां खांनानै बम्बे टाटा मेम'रियेल देहा फाहामसालियाव दैथायहरदोंमोन होननानैबो फोरमायथियो प्रमिला रानि ब्रह्मआ। नाथाय केम'खौ सहायनो हायैयाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो आरो थैनायनि सिगां बिथाङा बुंथिदोंमोन दि जोंनि आन्दलनखौ गाहायावल' खालामबाय थायालासे जि थांखिजों जों आन्दलन खालामदों बेखौ एसेम्ब्लियावबो दिन्थिहैनो नांगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनिखायनो 1990 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थैनायनि बोसोरसे उन 1991 मायथाइयावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा आंखौ बिसायख'थि गेलेहोदोंमोन आरो आं देरहाबोदोंमोन होननानै फोरमायथिदों प्रमिला रानि ब्रह्मआ। लोगोसे फोरमायथिबावदों दि हारिखौ गाबथानानै लाखिनो थाखाय थांनायावबो आं बिसायख'थि गेलेदोंमोन, बेयाव मेसिनाव आं जेननो गोनां जादों नाथाय आं जेनाखै होननानैबो बुंथियो आरो आलादायै जुजिनानै जेबो जाया, जों ज'यैनो जुजिनो नांगोन होननानैबो बुंथियो प्रमिला रानि ब्रह्मआ। थाद'नाय गैयै जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजो सायाव थानाय लामाया बायग्रुबनानै हाजोनिफ्राय हाखराव गोग्लैलांदों, जायजों खारबाय थानाय गं-8 गारियाबो हाखराव गोलैलांफानो गोनां जादों, जायजों सा 19 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 30नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। खोला चाइनानि गुआंडं प्रभिन्सआव थानाय माइज' नोगोरावनो जानो मोन्दों बे जाथाया। थांनाय माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव लामाया गुरै जानानै अदेबानि हाया गुरै जानानै हाजो सायाव थानाय लामाया बायग्रुबनानै हाजोनिफ्राय हाखराव गोग्लैलांदों। रिपर्टनि बायदिब्ला 18 मिटार गुवार लामायानो बायफ्लेनानै हाजोनिफ्राय हाखराव दुद्रुख्लायलांदों आरो बे जाथाया जानो मोन्दों। जाथाय जाखांनायनि उनाव रैखा खालामनायनि हाबाखौ रैखा खालामग्राफ्रा मावबाय थादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों आरो जायफोर बिथांमोनहा जोखोम जादों बिथांमोनखौ रैखा खालामनानै देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादों होननानैबो खौराङाव मोन्दों।
फेरेंगानि सोरखारा जेब्ला लावख्रिगुरियाव जोंनि न' सावदोंमोन आरो होस्रांदोंमोन बै समाव बिजेपिआ बहा दंमोन आरो लावख्रिगुरियावनो साथाम बर' सेंग्राफोरखौ गावथारदोंमोन बै समाव UPPLआ बहा दंमोन बे गोख्रों सोंथिखौ खालामदों BPFनि MP बिजाथि राजु देवरिया लकसभा बिसायख'थिनि थाखाय राजु देवरिया बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों बेयाव बिथाङा बुंथिदों दि बर' मानसियानो बर'खौ होस्रांदों फेरेंगिया बर'फोरखौ होस्रांदों क'क्राझारावल' नङा उदालगुरि ढेकियाजुलि गहपुर बेफोरावबो बिजेपि सोरखारा होस्रांदों होननानै फोरमायथिदों ट्रेक्टरनि मुङाव बर' जातिखौ फोजोबस्रांदों बर'जों बर'नि गेजेराव दावराव सोनानै बोखावदों होननानैबो बुंथियो आरो बन खननायनि दायाव जेब्ला जोंनि मानसिखौ हाग्रा बिफाननि मावथिफ्रा अयथासार खालामो आरो पुलिसफोरा हमनानै ट्राइबेलफोरखौ अपमान खालामोब्ला बै समाव जोंनि दैदेनगिरि प्रमद बर'आ मेगन मेसेबनानै थायो जोंनि केसखौ रेजिस्टार खालामा बेखौ प्रमद बर'आ जेबो बुङा मानोना UPPLआ बिजेपिनि सिङावसो मोसौआ बिदै दैयो होननानै हेमन्त बिश्व शर्माया बुङोब्ला बेयाव प्रमद बर'आ आखाइ खबो होननानैबो गाग्लोबो बेनि अनगायैबो फरायसा आफादफोरनि सायावबो बिथाङा बुंथियो दि दानि फरायसा आफाद आरो सिगांनि फरायसा आफादफोरनि गेजेराव गोबां फारागथि दङ सिगांनि समाव फरायसा आफादफोरखौ रायजो राजाफ्रा जेरैबायदि मान होयोमोन बेबायदि दिनैनि सानाव मान होलिया गामि गामि हाबनो हाया सिरि सिरि हाबनो गोनां जायो आथिखालनि फरायसा आफादफोरा राजखान्थिनि पकेट सिङावसोसै दानि फरायसा आफादफोरा दानि सोरखार MLA मन्थ्रिफोरनि पकेटावसै बिथांमोनहा एजेन्ट जानानै खामानिखौ मावो बेनिखायनो दिपेन बर'आ मा बुङो मा बुङा बे जेबो नङा होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो जायनाखि मिरुनि मन्थ्रि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा जोंनियाव फैगासिनो दं नाथाय NDBफोरखौ उदां खालामनांगौ होननानै एबसुआ गोसोखां बिलाइ होनायखौ खेबसेबो नुनो मोननाय जायाखै होननानैबो बुंथियो आरो आसाम एसेम्ब्लियावबो जोंनि MLAफोरा NDBफोरखौ उदां खालामनांगौ होननानै फंसेबो राव होआखै होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय UPPL आरो बिजेपिनि एलायन्सआ 4 बोसोर जानायनि लामायाव नाथाय NDBखौ उदां खालामनो थाखाय जेबो आगान होनायखौ नुनो मोननाय जायाखै अब्ला बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि मुङाव NDAनि बिजाथिनो भट होनांगौ होननायखौ माबोरै फोथायगोन होननानैबो सोंथि खालामो BPF दोलोनिफ्राय UPPL दोला बिसायख'थिनि थाखाय रादाय अदेबानि मेनिफेस्ट'खौ फोसावबाय UPPL दोला देरहायोब्ला मानि सायाव खामानि मावगोन बेफोरनि सायाव रादायखौ फोसावबाय रादायफोरा जाहैबाय बिटिआरआव मोजां खुंथाय लाबोनाय बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाय गुन गोनां सोलोंथाइ होनाय KGनिफ्राय लानानै PGसिम गियान सोरां बिथांखि होनाय लाइमोन जौगाथाय आरो गेलेमु जौगाथाय बड'लेण्ड आइजो गोहो बिथांखि दाफुंनाय बड'लेण्ड खौसे बिथांखि दानाय आबाद जौगाथाय बड'लेण्ड अमा मिशन 2.0खौ मावफुंनाय बड'लेण्ड गाइखेर बिथांखि बेरे मोदै बिथांखि आरो माखासे बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव रादाय होदों UPPL दोलोआ लोगोसे थांनाय 3 खावसे बोसोराव मानि सायाव खामानि मावनो हादों बेनि सायावबो फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 3 खावसे बोसोराव जिउ आरो उदांस्रिखौ रैखाथि होनो हादों मोजां खुंथाय लाबोनो हादों सुबुं खुंथायखौ गोख्रों खालामनो हादों आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव गोजोन आरो गोरोबनायखौ लाबोदों 1,14,101 नो पाट्टा होनो हादों न' गैयैफोरनो न' होनो हादों गोग्गो लोंनाय दै होनो हादों लाइमोन जौगानाय आरो गेलेमु जौगानायनि बेलायाव जौगासारनाय हालामनि मादाव मोनसे खालामनो हादों होननानैबो फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय रायजोआव फैगौ 5 मेसिम गिख्रंथाव महर लागोन बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों फैगौ 5 मेसिम रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों 40 निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारनो हानाय बार फैगोन बेनि सायावबो सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना जेरै चिरां बाक्सा बरपेटा बेफोर जिल्लाफोरावनो 4 आरो 5 मेयाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों जेराव 4 मेयाव 40 निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा फैगोन होननानै सांग्रांथि होदों आरो 5 मेयाव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनो हानाय बारहुंखा फैगोननि इसारा होदों बेफोर जिल्लाफोरनि अनगायैबो धुबरी साउथ सालमारा मानकाझार गवालपारा क'क्राझार बङाइगाव नलबारि बेफोर जिल्लायावबो 5 मेयाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों घन्टासेयाव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा बारगोननि इसारा होदों बेनि अनगायैबो कामरुप रुरेल कामरुप मेट्र' दरं उदालगुरि बेफोर जिल्लाफोराव
फैगौ 3 मेनिफ्राय 5 मेसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा फैगोननि इसारा होदों। उदालगुरि जिल्लायावबो 3, 4 आरो 5 बे सानथामाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। बेनि अनगायैबो मरिगाव, नगाव, हजाइ, वेस्ट कार्बि आंलं, गलाघाट, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि बेनि अनगायैबो रायजोनिफ्राय गासैबो जिल्लायावनो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।